मैयाहाय BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो माखासे सेक्रेटारि आरो डिपार्टमेन्टेल ब्युरोक्रेटफोरजों एबसुनि मोनसे सावरायमेल जदों आरो बे सावरायमेलाव माखासे तथ्यफोरखौ माने सोराङाव फैनाय बायदि आं अनुभव खालामदों। बेनो जाहैबाय जे बिटिआर एकर्डनि 6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बा कलेज प्रभिन्सियेलाइजेसन बेखौ दिनैसिमबो माने खालामनो हायाखै। मोनसे टेकनिकेल उसुबिदा दं होननाय खोथाखौ दिनैसो मोनथिदों होननाया बे मोनसे खुब आसरित बाथ्रा जादों। आरो जोङो सम सम एसेम्ब्लियावबो बेखौ जोङो प्रश्न उत्थापन खालामबाय थादों आरो दाबि उत्थापन खालामदों जे नोंथांमोना स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन कलेज प्रभिन्सियेलाइजेसन खालामनोसै होनबाय थादों। बबे आयेनजों नोंथांमोना प्रभिन्सियेलाइजेसन खालामगोन? 2013-2017 नि एमेन्डमेन्ट प्रभिन्सियेलाइजेसन एक्टजों खालामगोन ना मा? जों बेखौ क्लियार लाबाय थानायाव दिनै बिथांमोना जेबो बुंनो हायाखैमोन। जों मोनथिगौ जे आसामनि बे मोननैबो प्रभिन्सियेलाइज एक्टजों आरो गोदानै प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हाया। मानो होननानै बुङोब्ला अलरेडि बे मोननै आयेननि गेजेरजों स्क्रुटिनि खालामनानै थालांनाय स्कुलफोर कलेजफोर बे स्कुल कलेजखौ प्रभिन्सियेलाइज जुदि खालामनांगौब्ला हय आसामाव आरो बेखौ एमेन्डमेन्ट लाबोबावनांगोन नथुबा BTCआ गावनो आयेन खालामनो हायो हिसाबै BTCआ मोनसे स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसन मोनसे आयेन बानायनानै बे थालांनाय जिफोर BTCनि आरो बर' मिडियाम स्कुलफोर बे स्कुलफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि जोङो आखायाव लानांगोन होननानै बार बार जों दाबि खालामसेयावबो BTC गभर्नमेन्टआ खुनुदिनबो खालामाखैमोन। आरो थांनाय 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामसिगोन होनना बुंनायावबो जोङो बुंदोंमोन जे बबे माने आयेननि अधीनाव बे BTCनि 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन बिनि प्रश्नखौ बिथांमोना होनो हायाखैमोन। किन्तु मैया ब्युरोक्रेटिक माने आलोचनायाव माने एबसुआ बेखौ स्पष्ट बाथ्रायै बुंदों जे आयेन गैयिनि थाखाय प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हायाखै होननाय खोथाखौ मैयासो बुजिदों होननाया बे एसे सानथावथाव बाथ्रा जादों आरोखि। जोङो बुंबोबाय थादों जोङो बेखौ सोराङाव लाबोबाय थादों आरो जों सब समय दाबि खालामदों जे बे 6.3 बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौबा मोनसे गोदान आयेन बा थाखानाय आयेनखौ एमेन्डमेन्ट खालामनानैसो खालामनो हागोन। गतिके थाबैनो मावनांगौ होननानै जों दाबि खालामसेयावबो दानि BTC सरकारा केयारखौनो खालामाखै आरो मोनसे स्पष्ट आसामनि मन्थ्रि WPT बा बड'लेण्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि मन्थ्रि बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों जे थाबैनो 10 कौटि थाखा मार्टियार्स न'खरफोरनो 5 लाख राननो थाखाय हरनाय जासिगोन होननानै बुंदों। बे आसरित जे देग्लायनि जिथुनाखि सोलिबाय थानाय बाजेट बे बाजेटआव WPT जिथु बाजेट जोंनि जिथुनाखि BTCनि जिथुनाखि 78 ग्रान्ट्स बाजेट बे बाजेटआव 25 crore दंखायो। 25 crore अलरेडि बाजेट प्रभिजन दंखायो। बिनि गेजेराव मात्र 10 कौटि थाखाल' हरगोन होननाया जोंनि थाखाय आसरित जाबाय। आरो अलरेडि BTC गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट इन प्रिन्सिपल माने बड'लेण्ड मुभमेन्ट आरो बै समनि माने बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जानाय 2642 जन बे मोनसे आइडेन्टिफाइड आरो बे अलरेडि डिक्लेयार्ड मोनसे माने मुंख्लंफोरनि तालिका दंखायो आरो दा NDB बिथांमोनहाबो दा स्क्रुटिनि खालामगासिनो दं आरो बिथांमोनहाबो एखे माने सेम लाइन जाहाथे बै NDBनि मुंख्लंफ्रा बे 35 बोसोर दावहायाव जाय बिथांमोना गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानांबाय बिथांमोनाबो जाहाथे माने एखे लाइनावनो माने शहीद हिसाबै जाहाथे मर्यादा मोनो आरो न'खरफ्रोमबो प्रत्येकटा न'खरानो जाहाथे 5 लाख थाखा कम्पेनसेसन मोनो बेनि थाखाय जोङो दाबि खालामबोबाय थादों।
थांनाय जिथुनाखि 22-23 जिथु बाजेट बे बाजेटआवबो 10 कोटी थाखा मुंख्लं न'खरफोरनो 5 लाख होनो थाखाय बाजेट दङमोन बेखौबो प्रमद बर' सरकारा थाइसेबो मुंख्लं न'खरनो होनो हायाखिसै आरो देग्लाय जिथुनाखि 25 करोड़ जिथु बाजेटेड एमाउन्ट बिनिफ्रायबो 10 कोटील' हरनाय जागोन होननाया एसे आसुरित जाथावथाव बाथ्रा जाबाय आरोखि आरो प्रमद बर'नि जिथुनाखि एसेम्ब्लिनि समाव बुंनाय जिथु बाथ्रा जि बिथाङा बुंदोंमोन जे 40 कोटी थाखा जोंनि BTCनि आखायाव दंखायो मुंख्लं न'खरफोरनो जोङो थाबैनो 5 लाख थाखा रानगोन होनना बुंनाय जिथु बाथ्रा बे 40 कोटी थाखायाबो गरसेबो मुंख्लं न'खरनो रानना होनाय जायाखिसै लोगोसे थांनाय बोसोरनि बाजेट 10 कोटी थाखाखौबो थाइसेबो मुंख्लं न'खरनो रानना होनाय जायाखिसै आरो देग्लायनि जिथुनाखि 25 करोड़ बाजेटेड एमाउन्ट बिनिफ्रायबो मात्र 10 लाख थाखाल' हरनाय जागोन बा मोनसिगोन होननाय बाथ्राया गोमोथाव बाथ्रा जादों दा जोङो बेखौ खुनुदिनबो माने बिसास खालामनो हाया बा प्रमद बर' सरकारनि जिथु माने फैलार बे फैलारखौ बेफोरनो प्रमान होयो मोनफा मोनफा बे मोनसे उदाहरन आरोखि